गोदानै जोनोम मोननाय DNLT हाथियार लाग्रा बिग्रायारि हानजाया आसाम पुलिसजों गादब जाबाय। मिथिनाय बादिब्ला थांनाय 13 सेप्तेम्बर खालारखालि डिमा हासाव आरो कार्बि आंलं जिल्लायाव बन्दुक फोसावनाय DNLT हाथियार लाग्रा बिग्रायारि हानजाया दिनैनि समाव आसाम पुलिसनि सिग्रोमनाय आरो अपारेशनाव गोख्रोङै गादब जाबाय। मिथिहोनाय बादिब्ला DNLT हानजाया बावैसो जोनोम मोनदोंमोन आरो बेबायदिनो डिमा हासाव आरो कार्बि आंलं जिल्लायाव थांनाय 13 सेप्तेम्बर खालारखालि गावसिनि माखासे मोननो गोनां मोनथायफोरखौ लानानै 32 घन्टा बन्द फोसावदोंमोन आरो बे बन्दखौ गासै रायजो राजाफोरखौबो मदद होनो थाखाय खावलायदोंमोन। नाथाय दिनैनि समाव DNLT हाथियार लाग्रा हानजानि दैदेनगिरिफ्रा आसाम पुलिसनि खबाव। बेबायदिनो सा 7 DNLT हानजानि दैदेनगिरि आरो माखासे केडारफोरखौ आसाम पुलिसा हमनाय जायो, लोगोसे माखासे आयेननि बेरेखा हाथियारफोरबो हमनानै मोननाय जायो। बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ लाबोदों नोंथांनो दुर्गा फुजानि स्पेशल अफार। ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ उदालगुरि जिल्ला रौता सारियालियाव दं। खोब खम बेसेनावनो एबा 9,999 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइकफोरखौ लानो हागोन। बाइकजों लोगोसे स्पेशल गिफ्ट पेकबो मोननो हागोन। स्पेशल गिफ्ट पेकआव हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल हरनाय जागोन। बेजों लोगोसे गोजाम बाइक आरो स्कुटिफोरखौ बेयाव सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौ मोनगोन। गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया। स्पेशल अफारा 27 सेप्तेम्बरनिफ्राय 8 अक्ट'बरसिम सोलिगोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101541183 936553188 आरो 9957318292 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।